लारि नामा नायजाया स्कुल थांसै लाफाबाय नोंखौबो नै खैना गोदान आखाम थांनो नागिरदों नामा नोंखौ साबोखाबो एबा दायबार एबा लोगो नोंसोरबो थांगोन नामा हिनजाव गोदानजों हाबायाव हाबा जानो थांग्राफोर होनदों बेना खारग्रा हुदा दंलै ए गासिबो गानहोजोबनोसै गाखोनो नागिरा भिडिअ लानाय नायसोरखो अट' माबा टमटमनि जायाव गाखोनोसै हाबा जाग्राफोरखो सेंग्राबो सालायनाय नालाय मालाय दावरायनो दा बेरलायबाय थाया मावना जाफैगोन जोंहा लारि लारि का 10तानि बारासो मा गारि गंसेजों 11ता जाबायना औ अबाव 10ताल' बै नोंसोरनि न' सिङाव हाबनायालाय 11ता गारिजों माबा जाबाय 12ता जाबाय दा लम्बो हाबा जानो थांनो नागिरदों लाबोखानांगौ दै लम्बोनो लाबोखानांगौ दाथा खथा थांनो हिनजाव लाना फैनांगौ लम्बोनो जि साइस नुदोंहाय नै जरा खाथि खाथिखायनो हिनजाव गोदान रायलायनाय दाबोहाय इसोर मिथिया ए मा नोंसोरखौल' नुबाय थासिगोन माथो बैसोरखौ नुगासिनो आङो
सोलोंनाय